Hi guys, खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि टिडि प्रडाक्शन युट्युब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो आङो आंनि गुबुन मोनसे भिडिअआव गोबाव समनि उनाव आंनि गोसो गोरबोजों आं बरायना लाग्रोनाय जाबाय। लोगोफोर दिनैनि आंनि भिडिअआनो जाहैबाय बोथोरनि गोजां बोथोर हाबजेननायनि आरोना गिबि खेब जोङो हाबा जानो थांनो नागिरदों आरोना गामि खाथियावनो। ओमफ्राय आङो भिडिअ लाना फैया गोबावबो जाबायमोन नालाय ओंखायनो आङो दिनै जोंनि हाबा जानो थांनायखौनो शेयार खालामना होनोसै होननानै आङो भिडिअ लाना फैनाय जाबाय आरोना लोगोफोर। आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ बयबो जोबजासिम नायलांजोबगोन होननानै आरोना। नै ओरैहाय ओंखारगासिनो हाबा जाहैनि लोगोफोर बिबाजै गोदान मोनदों जोंनिया फादारनि बिनानावनि माबा आरो फिसालानि बिदा दा जों थांसै ना थांसै जों लोगोफोर। जोङो दा आंनि हासबेन्ड आरो फिसाजो बिखुनजो बिबोनां थांगोन आरोना लोगोफोर। मालाय बिबै फिसौ गाखोबाय ओमफ्रायहाय हनै ओरैहाय ड्राइभारा ड्राइभार ओइनो ओरैहाय बिबोनां बेना ड्राइभारना बारा मोना थाव सोनायनि आन्था मोनो थाव सोनायनि आन्था दे गाखोदो आंना दुरबल देहा हा नै लोगोफोरजों दायो हाबाया थिलियाव मोनफैबाय नै माबायाव गारि दोनग्रायाबो गैया नै एकदमबारे बन्द दोननांबाय। Handshake लानो खर खाय दे बिनाय फैयाखै ओइ नै दासो फैयाखिसै दे दासो आयं हौवा गोदाननि फिसा आमाय गेजेरनिया दे दे बेनो नै ओंखाम जानोसै ओरै अमा ओमफ्राय बेबो अमा ओरै बयलारनो थानजिल फैगोन जाबाय दा खानायजों नुहुराखैथ' जादो जानायसै दायो दाबो जाखाङा जानाय एफाबां जायो मा बेदर जाखोबाजै जाजोबाखिसै ओमफ्राय अयदासार गोथावखामोन राजाया भुटाननि राजाया जानो हाया आयु गोदैल' मोनो निजेखौ जाबावोबा दौना अयदासार जायो दा ने दा हस्पिटालाव लांनो हाबानो जाबाय रावबोथ' गारि सालायनो रोंखाया जों नायना लोगोफोर जोंना बेवाय गोदाना बेवाय ओमफ्राय आब' गोदाना
Ini. Bubur ya. Karya feeding dah. Hoi. Driver. Ada. Nah driver ada nak kari feeding sini. Hoi. Kaku kena gue hai enggak? Ini dah setelah berdengar kena. Unting kari feeding unting. Azana fैबाय लोगोफोरनाव सफैबाय ओमफ्रायहाय नै दसे उन्दुदों आङो गारिबो गाखोसे गाखोबानो खरसायो आंखौ समाव लोगोफोर खानायाबो दाउखि नामदों दुनि माबाजों लोबदोंमोन आङो चानसिलिक सेम्पुदों चानसिलिक ओमफ्रायहाय आङो थुला थेङा जारि गोखै अमा बेदर जादोंमोन ना गोखै फिसाजोनि बावनि माखो बोख्लायना दोनथारो गोखैया राजा अयथासारखा